गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव बरायहरफिननाय थाबाय लोगोफोर। दिनैनि टपिकआनो जागोन आरोना नेरसोन औवारिया माने गाव माने ससियेल मिडियायाव निमाहा बिफिनबाय आरोना। आं भिडिअ क्लिपफोर होना होगोन, नायलांबानो जाबाय। गावनो माने दायनिगिरिमोन नालाय, गावनो दायनिगिरि जानानै जेनेब्ला माबाखौ गावनो माने सायसेन्टि गावनो बुजिनानै गावनि भुलखौ माने निमाहा बिबाय आरोना। भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर, ससे आं होना होनोसै। हाबदों गन्थ'दै हाबदों दासो, लाजिनाय मोनदों दासो। साला बै भिडिअ बानायैनि सिगां लाजिनाय मोनाखैमोन। बिदि बानायबा सोरजों मा बुंजागोन बेखौ जेबो सानाखैमोन। लाजि गैयि साला लोंनानै बुग्लबजोबनाय नोंफोरबायदि मानसिया साला आंखौसो हाख्लाबजोबनो होनदों। नोंखौ दिखियाजुलियाव फैलाय दम दङब्ला दानो दिनैयो नोंखौ हाख्लाबजोबनानै संख्रि फोनना होगोन आं, जाहाथे नोंनि लेथ्रा बिजानुआ ओंखारजोबो, मिथिबाय? लाजिनो रोङै साला नोंखौथ' आंगोफोर, आङो मैया नैबे बिनानावखौ एसे भाषा गाज्रि, एसे माने गोगोमानो एसे रायहरनाय जादों आं। दा बे बिनानावा दासानसै आङो गारि सालायनानै मोनाबोनायजों मबाइल सेरनायाव नोंनि जे कन्टेन्ट बियो ग्रोब हाबफैनायजों नुसननानै दुम-दाम रागा जोंनाय जादों। बेबासिनो संगे संगे आंबो माबा खालामफिननाय जादों। दा बेयाव जे भाषा होनदोंमोन बे भाषा एसे गाज्रि जादों। आंबो रागा जोंनानै होनथारबाय नालाय। भिडिअखौ आंनिखौबो चेक खालामफिनदों आङो, ओमफ्राय भाषाबो गाज्रि जादों। रागा जोंखानाय नालाय थेवबो हगारनाय जाबाय आङो। बिनि थाखाय निमाहा बिबानो जाबाय बिनानाव आंखौ। आङो जे गाज्रि रायफ्लांदों नोंखौ मालायनि रागायाव नोंहासो ज' मोननाय जाहैबाय, मिथिबाय? गोसोआव दुखु दालासै बिनानाव। जे बुंफ्लांबाय जे होनफ्लांबाय जेबो दासानसै, मिथिबाय? गासैबो जोंनि अडियन्सफोरा निमाहाखौ होगोन। लोगोसे रिपिट फिन खनसेबाव बेफोरबायदि माने नोङो गोरोन्थि मावफिननो नाङा आरोना लोगोफोर। लोगोसेयै नोङो ओरैबायदि गिदिर गिदिर बाथ्रा बुंदो कि सासे मानसिखौ माने नोङो एकदम नासयनानै बा सासे मानसिखौ नोङो इमान नेग्लेक्ट खालामनानै गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनानै गाज्रि गाज्रि सावरायनानै बिफाजों जरायना होनानै 10 जन गथ'खांगोन होरिगोन होनना बुंनानै लोगोसेनो खनसे निमाहा बिफिननायखौबो जोङो एक्सेप्ट खालामनानै लागोन। नाथाय बे बाथ्राया माने हजम खालामथाव जानाय नङामोन बा एक्सेप्ट खालामजानाय नङामोन। बेयो लोगोसेयै समाज दं हिसाबै, रायजो राजा दं हिसाबै जोङो बेखेवनासो बानायनांगौमोन आरो। जों ससियेल मिडियानि थ्रुयै जोङो जेनेबा नोंसोरनो मिलायबायबालाय जोङो मिलायनायखौ जोङो एक्सेप्ट खालामबाय आरोना। लोगोसेयै आं आदैखौ बुङो, जोंहा नेरसोन औवारिखौ आदैखौ बुङो, रिपिटै खनसेखौ बिदि बानायफिननाङा आरो दै। माने समाजनि थाखाय गुबुंले जायो। जेनेबा नोंसोर बिफा बैसोनि मानसि जाबाय नालाय, इयुननि जोलैखौ गाज्रि खालामनाय जायो आरो। आं बेखौनो बुङो आदै, नोङो इदिबायदि रिपिट खालामनांलिया। आं बेखौनो बुङो आरोना आदै, नोंबायदि रिपिट माने गाज्रि भिडिअ खालामफिननांला आरोना, आं बेखौनो बुङो। लोगोसेयै आं मैया बे नेरसोन औवारिनि बिखय भिडिअ बानायनायाव गेजेराव सासे मानसिया आंखौ ओरैबायदि गाज्रि कमेन्ट खालामदो। लोगोसे माने कमेन्टखौबो आं दाबो माने मेनसन खालामनो हायो, जेनेबा आं देखायनो हायो आरो आं देखाया, आं लाखुमाना दोङो बेखौ माने। आरो खननै खनथामसो नायबावगोन आं। बे सासे मानसियानो दाखालिबो आंनाव गाज्रि कमेन्ट हरदो आरो नै मैयाबो कमेन्ट गाज्रि हरदो आरो। जोङो मानसिखौ गाज्रि खालामनो थाङा। जायबायदि आं नायग्रा आंखौ कमेन्ट गाज्रि हरग्रा मानसिखौ बुंदो दै, नोंथाङा नुदोंमोन निस्सय बुजिखागोनबो। जोङो मानसिखौ गाज्रि खालामनो जों भिडिअ लाबा मिथिबायना। जोङो खुगाजों पेक पेक बुंनानै जोङो मानसिखौ थिग खालामनो हाया। जोङो समाधानखौ मोजाङै जाथो, बर' समाजाव मोजाङै सलिना थाथो। बेफोरबायदि गाज्रि खोथाया जेरावबो गोसारनाङा। बेफोरबायदि गाज्रि खोथाखौ जेनेबा बुंनानै फाराय खालामनाङा। बेफोरबायदि माने जोङो दा जाथो होननासो जोङो सिगाङावनो माने जोङो बेफोरबायदि भिडिअखौ बानायना होनाय जायो आरो। दा हमनानै नाय, जोङो बे भिडिअआ मैया ससियेल मिडियायाव मोनब्रै इउटुब चेनेलाव आपल'ड जादों। जोङो मोनब्रै इउटुब चेनेल आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो जों बे मानसिखौ नेरसोन औवारिखौ जोङो समाधान लाबोनो हादों। नोंथांमोना निस्सय नुखाबाय दा। जोङो समाधान लाबोनो हादों होनोब्ला जों मा खालामनांगौमोन, जों माने बै आंखौ गाज्रि कमेन्ट लिरना हरग्रानि थाखायबो आं जेनेबा भिडिअखौ बानायनाङामोन आरो। ओरैबायदि गाज्रि गाज्रि लिरना हरदों माने, जायबायदि बुस्थुखौ जानानै हजम खालामनो हाया, जायबायदि बुस्थुखौ जानानै हजम खालामनो हायो, बेबायदि कमेन्ट लिरना हरदों आरो।
आं नोंथांखौ बुंदो नोंथाङा आंनि एगेन्स्ट जानाङा दै आङो रावखौबो आङो चेलेन्जबो लाग्रा मानसि नङा आङो आंनि सलिनाय बायदि आं थांबाय थागोन आङो इसोरा आंखौ जिमानसिम आंखौ हां होदो आंनो जिबन होदो एसिम आङो बर' समाजनि मोजां खामानि मावनांगोन आङो दिनैसिम आङो आन्ध्रा प्रदेशआव खामानि मावना दंफैयो समाजनि थाखाय मोजां खामानि मावगोन सोरबा बर' हारिया सोरबा दान्थे बिदान्थे लामाफोराव जानानै दङबा खामानि मावनाय मानसिफोरा बेखौ आं बासायगोन दिनैसिम आङो आन्ध्रा प्रदेशआव फैनानै इमान मानसिफोर ट्रेन गाखोनो रोङा ओंखाम मोनजाया खना खनला थानाय जिला जिथा गाननानै थानाय आं बेसे मानसिफोर आं ट्रेनाव दिखां दिखां मानसिफोर लानो थांदों ट्रेननि मानसिफोरजों रायलायना टिडि रायलायना बेसे आङो सिटफोर नागिरना लानो थांदों बेफोरबायदि बासायग्रा मानसि मोनगोन आं बै समाव इउटुब चेनेल गैयामोन बिनि बिखयनो आङो बर' समाजनि मोजां खामानि मावगोन होननानै सोरबा आलाय सिलायफोर जानानै दङब्ला सोरबाफोर माने आंनि मेगनजों नुयोब्ला आंनि मेगनजों नुनायफोरखौ आङो बासायलांगोन होननानै आं बे इउटुब चेनेल मोनसे खुलिनाय जादों आरो बेनि गेजेरावबो आङो मोजां खामानि मावनायाव आं गाज्रि कमेन्ट फैयोब्ला सबबो दुखु मोननाय फैयो आरोना दै लोगोफोरा आं बेखौनो बुंदों आरोना जेनेबा आं दा आन्ध्रा प्रदेशआव खामानि मावनो फैयो ट्रेन साइटिंफोराव सोरबाबो टिकेट गैया मा गैया आलाय सिलाय जाना थानाय सोरबा टिटिफोरजों रायलायनो रोङा सोरबा हिन्दी रोङा सोरबा तेलुगु भाषा रोङा आं बेसे मदद खालाम मानसिफोरखौ बासाय लांबाय थायो बेनि थाखायनो आं मोनसे इउटुब चेनेल मोनसे खुलिदो सोरबाफोर माबा खालामोबा आं बे इउटुब चेनेलनि थ्रुयै अनलाइननि गेजेरजों मोजाङै बाथ्रा रायलायनानै मोजाङै समाधान खालामना लांगोन होननानैसो आं बेबायदि खुलिदो बेनि गेजेरावबो कमेन्ट फैबा सबबो दुखु मोनो आरोना नोंथाङा भिडिअखौ नायालासिनो बिदि सा ससेयाव माने माबा कमेन्ट हरनाङा आरो बिराद दुखु मोनो आरो आङो एसे एला बारफैनायाव बायग्रा दंफां नंखाया नोंथाङा मिथिनो हागौ आरो आं रिपिट खनसेबाव माने नोंनि बिदि कमेन्ट फैयोब्ला आं नोंथांखौ एसे आं नायनाय जागोन आरो दै भिडिअ बानायोब्ला मोजां भिडिअ बानायनायाव गाज्रि कमेन्ट हरनो नाङालै बिराद लासिं सिं जायो नों आंखौ लासिं खालामथांदो नामा गोसोब्ला आं नोंनि मबाइलखौ मा खालामनाय मिथिगौ नों बेलेगावनो था आं बेयाव थागोन आं नोंनि मबाइलखौ गोसोबा लोगो लोगो माबा खालामनो हायो गोसोबा नोंनि नेट नाङि कल नाङि खनसेनो अफ खालामनांगोन आंखौ बारा इदि खालामबाय थानाङा मिथिगौ लोगोफोर दिनैनि बुंनायफोरा मानसि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय दिनै निजिनि बर' हारिनि फिसा होननानै आं रावखौबो दुखु मोननो थाङाखै आं अडियेन्सखौ फोरमायो जेनेबा नेरसोन औवारिया गावनो निमाहा बिदों नालाय जों निमाहा होगोनखौ आङो मिजिंथिनानै दङ लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानो आंनि दिनै बिबुंथिया एसेनोसै आरोना सोरबा बुंनायाव गोरोन्थि सोरबा बुंनायाव मिलायहैदोंब्ला सर्ट जाफैदोंब्ला आङो निमाहा होगोनखौ मिजिंथिनानै थाबाय लोगोफोर लोगोसे आं जोबनो बेखौ बुंनो सानो बर' हारि जिउ गोलाव जाथों